खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरआव दा मोनबा जिल्ला जाखाबाय थाबैनो आरो मोनसेबाव जिल्ला जानायनि लामायाव बेखौ रोखा खालामदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सिमा दाजाबनाय आरो दानख'नायनि खामानिया जागासिनो दङ बे खामानिया जोबब्लानो बिटिआरआव गोदान मोनसे जिल्ला जाबावगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा लोगोसे 6.3 दफायाव थानाय बायदियै बिटिआरनि सिङाव थानाय फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय बेनि खामानियाबो गोख्रैथिजों जागासिनो दङ आरो बिटिआरनि आद्रा थालांनाय फोरोंगिरिफोरनोबो सोरखारि थिसनलाइ होनो थाखाय आसाम सोरखारजों सावरायलायगासिनो दङ होननानै फोरमायथिदों लोगोसे बड'लेण्ड एडुकेशन पलिसिया गोदानै ड्राफ्टिं जानो थांगासिनो दङ आरो बियो आगस्ट नङाब्ला सेप्तेम्बरनि गेजेरावनो जागोन जायनि गेजेरजों बिटिआरनि सोलोंथाइनि जेंनाफोरखौ सुस्रांजागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो लाइमोनफोरखौ पेरामिलिटारियाव थिसननो थाखाय एसएसबीनि अनगायैबो दा सीआईएसएफआबो क'क्राझाराव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारिखौ जागायबाय आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोराबो बेबायदिनो ट्रेनिं होलांगोन होननानै फोरमायथिनायजों लोगोसे बारग' एनडिभि सोद्रोमाफोरनि थाखाय स्पेसियेल थागोन आरो बेयाव गुबुन गुबुन लाइमोनफोराबो समानै खाबु मोननो हागोन होननानै फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा नाथाय बारग' एनडिभिफोरखौ साख्रियाव थिसननायाव माबायदि स्पेसियेल थागोन बिनि सायाव जेबो बुंथियाखै प्रमद बर' बिथाङा आसाम मिज'राम सिमाखौ लानानै दावराव दावसि जानायाव मुंख्लं जानाय सा 6 आसाम पुलिसनि नखरनो सासेयाव 50 लाख रां लोगोसे नखरनि सासेनो साख्रि आरो गाज्रि जोखोम जानाय सा 42नो 1 लाख रां आरो सिमायाव डिउटि होनाय आसाम पुलिसनि जवानफोरनो दान मोनसे एक्सट्रा दान बान्था होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावबाय मख'नो गोनांदि मिज'रामनि सुबुंफोरा लेलापुर ओनसोलनि इनार लाइन रिजार्भ फरेस्टखौ बारनानै आसामनि सिङाव लामा बानायदोंमोन बेखौ खौरां मोननानै आइजिपि डिआइजि काछारनि डिसि काछारनि एसपि काछारनि डिएफअ बिथांमोननि मोनसे हान्जाया बुजायनो थांदोंमोन बेयावनो बिथांमोनहा थांनानै नुहैबाय आसामनि सिङाव मिज'रामनि पुलिसफोराबो केम्प खालामनानै दङ बिथांमोनखौ सावरायलायनायनि गेजेरजों आसामनिफ्राय थिनहरबायमोन आरो बिथांमोनहाबो थांबायमोन नाथाय हरखाब बिथांमोनहा मिज'रामनि नोगोरारिफोरखौ लानानै फिन लावथि अन्थाइ बायदिजों आसाम पुलिसनि सायाव गाग्लोबदों बेखौ लानानै आसाम पुलिसनि आइजिपि आरो डिआइजि बिथांमोनहा कलासिबनि एसपिजों सावरायलायगासिनो दंमोन बे समावनो हाजोआव साजायनानै दोनखानाय एलएमजि लाइट मेसिन गानजों 30निफ्राय 35 मिनिटसो थाद'नाय गैयै आसाम पुलिसनि सायाव गुलि गावहरदों जायनि थाखाय आसाम पुलिसा पजिशन लानो हास्लाबाखै आरो बेयावनो आसाम पुलिसा जिउ खोमानो गोनां जादों बेनि अनगायैबो मिज'रामनि पुलिसफोरा राइफलजोंबो गावदों जायजों गोबां आसाम पुलिसनि जवानफोरा जोखोम जादों बेनि मादाव क'क्राझारनि शिब चार्ज नार्जारी बिथाङाबो गुलि नांजादों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनाव गरब्रै गुलि नांदों दा बिथाङा फाहामथाय लागासिनो दङ गावनि हादरनिनो सिङाव एलएमजिनि गेजेरजों गाग्लोबनाय आरो आसाम पुलिसनि जवानखौ गावथारखांनो हानायनि उनाव गावनि हादरनिनो सुबुंफोरनि थैनायाव मिज'राम पुलिसफोरनि रंजानायखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेनि फिननायखौ मिज'रामनि गिबि मन्थ्रि जोरामथांगा बिथाङा होनो नांगोन होननानैबो बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन एपीएससीआ कम्बाइन्ड कम्पिटिटिभ प्रिलिमिनारि एग्जामिनेशन 2020 नि एग्जाम डेटखौ फोसावबाय आनजादा 12 सेप्तेम्बर 2021 आव जागोन बे आनजादा आसामनि गासै मोन 31 डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार्सआव जागोन जेरै बिश्वनाथ सारियाली बङाइगाव धेमाजि डिफु गलाघाट काजलगाव क'क्राझार अदालगुरि गुवाहाटी आरो गुबुन गुबुन जायगायाव जागोन केन्डिडेटफोरनि एप्लिकेशन स्टेटास आरो एडमिशन सार्टिफिकेटखौ एपीएससीनि अफिसियेल वेबसाइट apsc.nic.in आव माखासे समनि उनाव आपल'ड खालामनानै होगोन बेनि उनावनो केन्डिडेटफोरा एडमिशन सार्टिफिकेटखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन बलिउडनि मुंदांखा एक्टर शिल्पा शेट्टी बिथांनि न'खौ मुम्बाइ पुलिसनि क्राइम ब्रान्चआ सिग्रोमनो फैदोंमोन जायखौ लानानै फिसाय राज कुन्द्रानि सायाव गाग्लोबदों शिल्पा शेट्टीआ रिपर्टनि बायदिब्ला राज कुन्द्राखौ लानानै मुम्बाइ पुलिसनि क्राइम ब्रान्चआ शिल्पा शेट्टीनि न'आव सिग्रोमनो फैदोंमोन
जेराव शिल्पा शेट्टी आरो फिसाय राज कुंद्रानि गेजेराव दावराव दावसि नांज्लायलायनायखौ मुम्बाइ पुलिसनि क्राइम ब्रान्चआ होबथानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला फिसाय राज कुंद्रा हमजानायनि उनाव नखरा गोबां बदनाम जानायजों लोगोसे गोबां प्रजेक्टखौ केन्सेल खालामनो गोनां जादों। जेरै शिल्पा शेट्टी बिथाङा सुपार डेन्सारखौ जाज खालामगासिनो दंमोन, बेफोरखौ दा केन्सेल खालामनो गोनां जादों, जायजों गोबां बिथिंनिफ्रायनो रांबो खहा जादों होननानै खुद्रिखांदों शिल्पा शेट्टी बिथाङा। लोगोसे फिसायनि मावनाय खामानिखौ बिथाङा जेबो मिथियामोन होननानैबो फोरमायथिदों। मुम्बाइ पुलिसनि क्राइम ब्रान्चआ शिल्पा शेट्टीनाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव फिसायनि खामानियाव थोंजों आखाइ थानाय जेबो फोरमान मोनथ'वाखै होननानै फोरमायथिदों। नाथाय जेब्लासिम नायबिजिरनाया आबुं जाया अब्लासिम शिल्पा शेट्टी बिथांनो क्लिन चिट होनाय जानाय नङा आरो दा गासैनिबो एकाउन्ट्सनि ट्रेन्जेक्सनखौबो नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि गाज्रि सावथुन दिहुननायनि दायाव थांनाय 19 जुलाइआव शिल्पा शेट्टीनि फिसाय राज कुंद्राखौ एरेस्ट खालामदोंमोन। वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव खेबनैयै ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय लाभलिना बरग'हाय बिथाङा प्रि क्वार्टार फाइनाल्सआव देरहासार जानो हाबाय। 23 बोसोर बैसोनि लाभलिना बरग'हाय बिथाङा 69 केजि खथायाव 35 बोसोर बैसोनि जार्माननि नादिन आपेट्स बिथांजों गेलेदोंमोन। बिथां आसामनि लाभलिना बरग'हाया नादिन आपेट्सखौ 3-2 ग'राव फेजेननो हादों। बेनि उनाव लाभलिना बरग'हाय बिथाङा 30 जुलाइआव चाइनानि नियेन चिन चेन बिथांजों गेलेगोन। बेनि अनगायैबो टकिअ अलिम्पिक्सआव भारतनि थाखाय सिलभार मेडेल देरहासारनो हानाय लिरथाय दैखांग्रा मिराबाइ चानुनि हेंथायै फेसबुकआव पस्ट होनायनि दायाव इम्फाल पुलिसआ इम्फालनि सासे सुबुंनि हेंथायै केस फाइल खालामबाय। रिपर्टनि बायदिब्ला मणिपुरनि सोनाब इम्फालनि आमेन आश्रम मुंनि सासे रिसार्च स्कलारआ मिराबाइ चानु बिथांनि हेंथायै फेसबुकआव पस्ट खालामदोंमोन दि मणिपुरनि चाइनिज हिन्जावसाया भारतनि थाखाय अलिम्पिक्सआव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। बेनि उनाव लिरबावदों दि भारतआ मानो बे चाइनिज हिन्जावखौ हायार खालामदों, जाय खालि बिउटि पार्लार रेस्टुरेन्टफोरावल' खामानि मावनायनि थाखाय मोजां। बेनि अनगायैबो माखासे गाज्रि राव लिरनानै सोंखारिदोंमोन। बेखौ लानानै इम्फालनि कर्ट अफ सेसन जाजआ फेसबुकआव होनाय बे पस्टखौ नायबिजिरदोंमोन। बेनि उनावनो कर्टआ इम्फाल पुलिसखौ केस फाइल खालामनो बिथोन होदों। कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै रायजोआव गोदान एसअपि दिहुननानै होबाय, जेराव आसामनि जिल्लाफोरखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों। जेरै हाइ पजिटिभिटि रेट एबा जेराव कभिड-19नि गोसारनाया बांसिन, बेयाव गलाघाट आरो लखिमपुर मोननै जिल्लाया दङ। बेयाव 24 घन्टा कार्फिउ थागोन। गासैबो फालांगियारि फसंथान, सोरखारि आरो सोरखारि नङै मावख' दखानफोरा बन्द थागोन। खालि गेलामाल दखान, फिथाइ सामथाइ, मैगं थाइगंफोरनि दखान आरो गाइखेर दखाना मोनाबिलि 5 रिंगासिम गेवनाय थागोन। बेफोरनि अनगायैबो गवालपारा, मरिगाव, जरहाट, सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोनबा जिल्लाया मडारेट पजिटिभिटि रेटआव गोग्लैदों, जेराव थासारिया गेजेरावनो दङ। बे मोनबा जिल्लायाव बेलासिनि 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फिउआ थागोन। गासैबो फालांगियारि फसंथान, सोरखारि आरो सोरखारि नङै मावख' दखानफोरा सानजौफुनि 1 रिंगासिम गेवनाय थागोन आरो गेलामाल दखान, फिथाइ सामथाइ, मैगं थाइगंनि दखान आरो गाइखेर दखानफोरा मोनाबिलि 5 रिंगासिम गेवनाय थागोन। आद्रा थानाय जिल्लाफोरा कभिड-19नि गोसारनाया मोजाङाव फैनाय जिल्लाफोर, जेरै चिरां, क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि, बङाइगाव, बरपेटा, नलबारि, तिनसुकिया, शिबसागर आरो माखासे। बेफोर जिल्लाफोराव मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फिउ थागोन। गासैबो फालांगियारि फसंथान, सोरखारि आरो सोरखारि नङै मावख' दखानफोरा मोनाबिलि 4 रिंगासिम गेवनाय थागोन। लोगोसे गेलामाल दखान, फिथाइ सामथाइ, मैगं थाइगंनि दखान आरो गाइखेर दखानफोराबो मोनाबिलिनि 4 रिंगासिम गेवनाय थागोन। मख'नो गोनांदि मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय जानाया बन्द थाथ'गोन। आफगानिस्तानाव आफगान फर्सआ सा 81 उदखारिफोरखौ गावथारदों। आफगान फर्सआ फोसावनाय बायदिब्ला आफगानिस्ताननि बाल्क प्रभिन्सनि कालदार आरो चामटाल जिल्लायाव हेलिकप्टार आरो फाइटार प्लेनफोरजों आफगान फर्सआ तालिबान उदखारिफोरनि सायाव एयार स्ट्राइक खालामदोंमोन। बेयावनो गासै सा 81 तालिबान उदखारिफोरा थैदों आरो सा 43निबो बांसिन उदखारिफोरा जोखोम जादों होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो गोबां आर्म्स एन्ड एम्युनिसन आरो गं 24निबो बांसिन गारि मटरफोरखौबो एयार स्ट्राइकजों थेर-बेथेर खालामदों होननानै मिथिहोदों। आसाम मिज'राम सिमाखौ लानानै दावराव दावसि जानायाव सा 6 आसाम पुलिसनि जवान मुंख्लं जानायखौ लानानै सानथाम दुखु मोननाय सान फालिगोन होननानै फोसावदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे सानथामाव गासैबो मावख'आवनो माहारिनि फिरफिलाखौ गोजौआव बिरहोआलासे गेजेरावनो बिरहोगोन आरो जायखिजाया रंजानायनि हाबाफारिखौबो बे सानथामाव फालिनाय जानाय नङा।
आसाम मिजोरामनि सिमाखौ लानानै बेनि सायाव आसाम सोरखारा जौसिन बिजिरसालियाव केस फाइल खालामगोन मानोना आसामनि हाखौ एसेबो हगारनानै होनाय जानाय नङा होननानैबो बुंथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि आसाम आरो मिजोरामनि सिमायाव थानाय पस्टखौ CRPFनो गथायनानै होनो थाखाय भारत सोरखारा बिथोन होदोंमोन। नाथाय मिजोराम पुलिसआ पस्टखौ एंगारनानै होआखै आरो गुबुन फारसेथिं भारत सोरखारनि बिथोन मानिनानै आसाम मिजोराम सिमानि 100 मिटार गोजानाव आसाम पुलिसआ थादों। बिथाङा बुंथिबावदों दि आसामा 1 इन्सिबो हाखौ मिजोरामनो एंगाराखै आरो आसामनि सिमायाव थानाय हाग्रा ओनसोलखौ माब्लाबाबो मिजोरामनो हगारनाय जानाय नङा। नाथाय भारत सोरखारा आरो पार्लियामेन्टआ जुदि आसामनि हा जेरै गुवाहाटी, गासै बराक भेलि एबा नलबारि बेफोर ओनसोलखौ मिजोरामनो होनो थाखाय बिथोन होयोब्ला होगोन मानोना बेयो भारतनिनो हा। नाथाय भारत सोरखारा बिथोन होआब्ला आसामनि हाखौ 1 इन्सिबो होनाय जानाय नङा होननानै रोखायै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बसावराज बमाइ बिथांखौ कर्नाटकनि गोदान गिबि मन्थ्रि महरै सायख'नाय जाबाय। कर्नाटकनि बारग' गिबि मन्थ्रि BS येदियुराप्पा बिथाङा रिजाइन होखांनायनि उनाव BJP हान्जाया बसावराज बमाइ बिथांखौ कर्नाटकनि गोदान गिबि मन्थ्रि महरै सायख'दों आरो बिथाङा दिनै कर्नाटकनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। मख'नो गोनांदि BJPनि BS येदियुराप्पा बिथाङा ब्रैथि खेबनि थाखाय कर्नाटकनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। ब्रैथि खेबनि नैथि बोसोर आबुं जानायनि उनाव रायजोआव मा खामानि जाखो बेखौ लानानै बिधान सभायाव रिपर्ट जमा खालामनाय समावनो बिथाङा दुखुयै गिबि मन्थ्रिनि बिबान एंगारनायनि खौरांखौ फोसावदोंमोन आरो बिबान एंगारनायनि लाइजामखौ गभर्नर थावारचंद गेहलत बिथांनि आखायाव गथायदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला BJPनि आयेन मथे आजिरा मोननाय एबा रिटायारनि समा 75 बोसोर बैसोसिम, नाथाय कर्नाटकनि बारग' गिबि मन्थ्रि बिथाङा 78 बोसोर बैसोनि जाबायमोन। बेनिखायनो BJPनिनो माखासे गागि दैदेनगिरिफोरा बिथां BS येदियुराप्पाखौ गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनो थाखाय खावलायदोंमोन। बे समावनो बिथाङाबो गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारदों, नाथाय गावनि गोसो बायदियैसो बिबानखौ एंगारदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।